एन्ड्रइड मबाइलाव फैसा खामायनो हानायनि सुबिदाखौ मोनगोन। एन्ड्रइड मबाइलाव माबोरै इंगित खालामनाय जायो बेनि फंनैसो प्रुफ होनो थाखाय आं जों फैसा खामायनो थाखाय मोनसे एप्स लानांगोन। बे एप्सआवनो गोबां रां खामायनो हागोन। बे एप्सआनो जाहैबाय इनभेस्टमेन्ट मेनेजमेन्ट। बे एप्सआव गोबां रां खामायनो हागोन। बे गासै मोनथाम टेस्ट थागोन, लेभेल 1, लेभेल 2, लेभेल 3 मोनथाम टेस्ट थागोन। बे लेभेल 3 मोनथाम टेस्टखौ नायजोबनांगोन अब्लानो इनकाम हाबगोन। इनभेस्टमेन्ट मेनेजमेन्ट बेयावनो जोङो सिं आप खालामनांगौआनो जाबाय सिं अफ जेरै नों एकाउन्ट दंखायोबा लगिन खालामनानै होबानो जाबाय। एकाउन्ट गैखायाबा फार्स्टआव सिं आप खालामबानो जाबाय। सिं आप एन्टार इयर इमेल आइडिखौ होबानो जाबाय। फिलआप खालामबानो जाबाय। बेखौ फिलआप खालामनानै मबाइल नाम्बारखौ लानानै एन्टार इयर पासवर्ड लानानै गोसो थुनानै होबानो जाबाय। रेफारेल नाम्बार नाम्बारखौ रेफारेल नाम्बार जागोन Z7A। बेनि उनाव सिं आप थुनानै होबानो जाबाय। सिं आप थुबानो जाहैबाय होनब्लानो जाहैगोन। सिं आप थु लगिन खालामबाय। सिं आप खालामनायावबो 1 कइन्सआव थाइसे रां, 10 कइन्सआव 10 रां, 20 कइन्सआव 20 रां, 100 कइन्सआव 100 रुपि, 30 कइन्सआव 30 रुपि, 50 कइन्सआव 50 रुपि। बिदिनो जों जागोन। फार्स्टआव जों विथड्र बेलेन्सखौ नायनो थाखाय बेलेन्स दं। 1 कइन्सआव 1 रुपि जायो। 1 कइन्सआव 1 रुपि। जों टेक्स नायनांगोन। बे बेलेन्सखौ बारायनो थाखाय जोङो टेक्स नायनांगोन। बे टेक्स नायनांगोन। लेभेल 3 टेक्सखौ नायजोबनांगोन। गासैखौबो नायजोबनांगोन। बे लेभेल 3 टेक्सखौ नायजोबनांगोन गासैखौबो। लेभेल 1 निफ्राय लेभेल 2 गासैखौबो नायजोबनांसिगोन। एबारो लेभेल 3 मोनथामखौबो नायजोबनांगोन। लेभेल 3 गासै मोनथाम लेभेल दङ। बे मोनथाम लेभेलखौबो नायजोबनांगोन। गासैखौबो नायजोबनांगोन। अब्ला जोङो लेभेल 1आव क्लिक खालामनानै थुनानै नायदो होमबानो टटेल दं इमप्रेसनाव टटेल दं। टटेल 20 रिमेनिं 20 अब्ला जों खाबाय दङ 0 जाबोनो सक्सेसफुल जाहैगोन। दा रिमेनिं दंबायो गो थुबाय थाबानो जायो। रिमेनिं गासैखौबो 17 जाबाय। 17 रिमेनिं होनब्ला जों 22खौबो नायजोबनांगोन। 20खौबो नायजोबनांगोन। गासैखौबो नायजोबनांगोन। बिदिनो 20 होनब्ला रिमेनिंआ 0 जाहैनांगोन अब्लासो जायो। रिमेनिंखौ 0 खालामनांसिगोन। 1 रिमेनिं दंबायो। 1 रिमेनिंखौ नायनांगोन। 0 जाहैनांगोन। एबार गो थुनानै होबानो जाबाय। रिमेनिं 0 जानानै दङ। क्लिकआव 0 जानानै दं। क्लिकआव गैया। अब्ला जों डाउनलडआव दं 2 दं। टटेल 2 रिमेनिं 2 जानानै दं। ओमफ्राय रिमेनिंखौ गासैखौबो डाउनलड खालामनांगोन। इनस्टल खालामनांगोन होनब्लानो जाहैगोन। ओमफ्राय गो थुनाय लोगो लोगोनो मोनसे एप्स नुजागोन। अब्ला बे एप्सआव थुनानै होबानो जाबाय। अब्लानो डाउनलड जाहैगोन। मोननै डाउनलड खालामनांगोन। मोननै डाउनलड खालामबा जानाय नङा। बे गो थुनाय लोगो लोगोनो जेब्ला गो थुगोन अब्ला एप्स इनस्टल खालामनो खिथिगोन। अब्ला इनस्टल थुनानै होबानो जाबाय। अब्ला प्ले स्ट'राव डाइरेक्ट इनस्टल जाखागोन। इनस्टलाव थुनानै इनस्टल खालामबानो जाबाय। ओमफ्राय इनस्टल जानाय लोगो लोगोनो बेक खालामबानो जाबाय। बे एप्सखौ इनस्टल खालामबानो जाबाय। ब्रेइनलि इनस्टल इनस्टल जाबानो बेक खालामबानो जाबाय। एबा इनस्टल जाबानो बेक खालामनानै होबानो जाबाय। बेक थुबानो जाबाय। इनस्टल जाबाय दं। बेक थुनानै इनस्टल जाबानो बेक थुनानै होदो मोनसे सक्सेसफुल जाहैगोन। आरो
बे मोनसे इनस्टल खालामनायनि उनाव आरो मोनसे इनस्टल खालामबावनांगोन होमबानो साक्सेसफुल जाहैगोन लेभेल 1आ बेक थुनानै रिमेनिं 1 दं बेयो अब्ला मोनसे डाउनलड खालामबावनांगौ अब्ला गो थुनानै बे इनस्टल खालामनाय इमारजेन्सि लार बेखौ इनस्टल खालामबानो जायो बेखौ इनस्टल खालामनानै आनइनस्टल खालामबा बे सेवा जानाय नङा माने दसेनि थाखायल' साक्सेसफुल जाबाय बेक खालामनानै इनस्टल जाबानो बेक खालामनानै होदो होमबानो जाहैबाय इनस्टलिं जाबाय दं बेक थुदो लेभेल 1आ कमप्लिट जाबाय अब्ला जों बेखौ आनइनस्टल खालामाबो जेबो जानाय नङा बेखौ आनइनस्टल खालामाबो जेबो जानाय नंला आनइनस्टल ओमफ्राय बेखौबो आनइनस्टल खालामनांसिगोन आनइनस्टल खालामनो हासिगोन अब्लानो जाहैबाय अब्ला जोङो लेभेल 2 दङ लेभेल 1 कमप्लिट जाजोब्बाय लेभेल 1 कमप्लिट जाजोब्बाय एबार दं लेभेल 2 नायनांगोन एबार लेभेल 2 खौ नायनांगोन लेभेल 2 रिमेनिं टोटल 15 दङ रिमेनिं 15 क्लिकआव 0 डाउनलड 2 जों मोननै डाउनलड खालामनांगोन एबारबो मोननै डाउनलड खालामनांगोन अब्ला फार्स्टआवनो इमप्रेसन दङ टोटल 15 दङ इमप्रेसना 15 दङ रिमेनिं 15 जाना दं अब्ला जों गो थुनानै नायनो हासिगोन14 remaining go 13 remaining बेखौ नागिरनांसिगोन 0 जाहैबाय 0 खालामनांसिगोन खारजोबबानो जाहैबाय एबार मोननै 0 जानानै दं ओमफ्राय क्लिकआव 0 मोनसेबो गैया डाउनलड 2 दं डाउनलडआव मोननै डाउनलड खालामनांगोन एबार मोननै एप्स डाउनलड खालामनो थाखाय जों गो थुनांसिगोन एबार गो थुलायदो एप्स जादों ब्रेइनलि एप्सखौ इनस्टल खालामफिनबानो जाबाय बेखौ इनस्टल खालामनानै बिनि उनाव इनस्टल जाबाथाय आनइनस्टल खालामफिनबाबो जेबो जानाय नङा आनइनस्टल खालामफिननो हागोन आरो इनस्टलिं जाबाय दं इनस्टल खालामखांनानै बेक थुनानै आनइनस्टल खालामफिनबासो जायो बेक थुनानै होदो मोननै साक्सेसफुल जाहैगोन बेक थुनानै होदो मोनसे रिमेनिं दं बेयो अब्ला जों बै एप्स मोनसेखौ इनस्टल खालामबानो जाबाय दासो इनस्टल खालामनाय एप्सखौ आनइनस्टल खालामबानो जाबाय आनइनस्टल खालामनानै होबानो जाहैगोन बेखौ आनइनस्टल खालामनानै होबानो जाहैबाय आनइनस्टल बेनि उनाव बे एप्सखौ इनस्टल खालामबाय बेखौ अपेन खालामगोन बेनि उनाव गो थुनानै बे एप्स जादों एप्स जाबानो इनस्टल खालामनानै होबानो जाबाय ब्रेइनलि आरोबाव बिनि बे एप्सखौ इनस्टल खालामनानै बेक थुनानै लेभेल 2 सक्सेसफुल जाबाय एबार लेभेल 3 दङ स्केनिं जाबाय इनस्टल खालामबाय नालाय स्केन जाबाय दान खालामनानै लेभेल 2 सक्सेसफुल जाबाय बेनि उनाव दं लेभेल 2 सक्सेसफुल जाबाय बेनि उनाव दं लेभेल 3
लेभेल 3 दं लेभेल 3 खौ नायसुन लेभेल 3 आव इमप्रेसन टोटल 17 दं 17 टा क्लिकआव दं टोटल 1 दं डाउनलड दं 1 दं मोनसे दं क्लिक फार्स्टआव नायसुन इमप्रेसन नि उनाव क्लिक बेनि उनाव डाउनलड इमप्रेसननिफ्राय क्लिक फैगोन क्लिकनि उनाव डाउनलड फैगोन होनबा जों फार्स्टआव नायसुन इमप्रेसन गल खालामनानै होबानो जायो Sister remaining सासे कमप्लिट जाजोब्बाय 7 चैप्टार कमप्लिट जाजोब्बाय कमप्लिट जाजोब्बाय इमप्रेसना कमप्लिट जाबाय बिनि उनाव क्लिकआव दं मोनसे दं टोटल 1 दं रिमेनिं 1 अब्ला क्लिकखौ नायनो थाखाय जों क्लिक खालामनाया जाबाय इनस्टल थुनानै ओपन खालामनानै नायगोन बेखौ जों क्लिक खालामनाया माबायदि जायो गल थुनानै नाय दा जों इनस्टल खालामनो खिथिगोन बे इनस्टल खालामनो खिथिनायाव थुनानै होबानो जाबाय इनस्टल थुनानै होबानो जाबाय इनस्टल थुनानै इनस्टल थु इनस्टल थुनानै जों इनस्टल खालामनो नाङा इनस्टल खालामनो नाङा इनस्टल खालामनो नाङा जों बेखौ ओपन खालामनानै दं मोर डिटेलाव मोर डिटेल्स ओपन खालामनाय बानो जाबाय ओरैनो नायबाय थाबानो जाबाय 5 सेकेन्ड बा 10 सेकेन्डसो नायबाय थाबानो जाबाय नट इनस्टल बेखौ इनस्टल खालामनो नाङा नायबाय था 5 सेकेन्ड बा 10 सेकेन्डसो every 5 सेकेन्ड बा 10 सेकेन्डसो जानायनि उनाव जों बेक थुनानै होबानो जाबाय बेक थु सक्सेसफुल जाहैबाय लेभेल 3 खौ गासैबो नायजोबनांगौ अब्ला बेनि उनाव जों मानि खालामनो थाखाय फैसा खालामनो थाखाय जोङो विथड्र खालामनानै फैसाखौ इनकाम हमगोन बे कमप्लिट जाजोबबानो इनकाम हाबसिगोन विथड्र खालामनानै हो विथड्र खालामनानै विथड्र टोटल इनकाम 21 इनकाम जानानै दं ओरैनो गासैबो टेस्ट खालामजोबो इनकाम हाबगोन आरो जेरै पेटिएमआव टेस्ट खालामनोबो पेटिएम नाम्बार 125 विथड्र खालामनो पेटिएमआव हाबसिगोन इयो पेटिएम हाबसिगोन इकान कइन्स 21 दङ 21 मिनिमाम विथड्र फरटे गासै 10 इनस्टल खालामनो हागोन विथड्र खालामनो हागोन गासै 10 थाखा विथड्र खालामनो हागोन बिदि सिगाङाव 5 थाखासो जानाय नङा गासै टोटल बेलेन्सआ 5 कइन्स थाखासो जानाय नङा गासै 10 थाखा 10 रुपिस थाखासो विथड्र खालामनो हागोन टेक्स नायजोबनो हागोन